जय हिन्द दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बड'लेण्ड टपिकआ आरो दिनैनि बे भिडिअ'खौ जायफोरा नायगोन प्लिज अन्नानै नोंसोरनि साननायखौ नोंसोरनि बायदि साननायखौ मोनसे कमेन्ट लिरलांजोब आङो नोंसोरनियावसो कुइसन सोंनो नागिरदों बड'लेण्डनि बागै अब्ला लोगोफोर स्टार्ट खालामसै दिनै जों मा नुनो मोनदों बनसुआ बड'लेण्ड सोमावसारनाय बड'लेण्ड सोमावसारनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों मोनसे समाव मा प्रमद बर' सारा एबसुआ बिथां दिपेन बर' सारा बड'लेण्ड सोमावसारोमोन जों बेखौबो नुनो मोनबोबाय दिनै बनसु बेनिफ्राय मा आंनि सोंनो गोनाङा मा दिनै दिपेन बर' सार प्रमद बर' सारमोना बड'लेण्ड सोमावसारोमोनब्ला बै समावबो मा रायजोफोरा ओंखारोमोन दिनैनि दिनावबो सोरबा बनसुआ बड'लेण्ड सोमावसारनो ओंखारोब्ला बेयावबो रायजोफोरा ओंखारो बेनिफ्राय सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारी सार ना बिथाङाबो बड'लेण्डनि बाथ्रा बुङोब्ला बिथांजोंबो हाजारजन मानसि ओंखारो आरो सार दावराय देख्रेब बिथांमोनाबो बड'लेण्डनि बाथ्रा बुङोब्ला बिथांमोनजोंबो हाजार ओंखारो बेनिफ्राय बिथां दिपेन बर' साराबो बड'लेण्डनि बाथ्रा बुङोब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बिसोरबो माखासे ओंखारो नाथाय टारगेटआ मा मोनसेल' बड'लेण्ड बे बड'लेण्डखौ माने बड'लेण्ड सोदोबखौ लाना फैनानै बर' हारिनि गेजेराव बर' रायजोनि गेजेराव बड'लेण्ड सोदोबखौ लाना फैनानै सनानि हांखोजों बड'लेण्ड होननानै लिरना गालांनाय टारगेटआ मा मोनसेल' बड'लेण्ड नाथाय सासे सानै साथाम साब्रै माने बर' हारिनि दैदेनगिरिफोरा जा बुङो गासैजोंबो मा हाजार जना ओंखारो सोरबा हाग्रामा सारजोंबो ओंखारगोन बड'लेण्डनि बाथ्रा बुङोब्ला हाजार जना दिपेन बर'जोंबो बनसुजोंबो प्रमद बर' सारजोंबो दावराय देख्रेब सारजोंबो गासैजोंबो बर' हारिया ओंखारफायो हाजारा नाथाय टारगेटआ मोनसेल' अब्ला लोगोफोर आंनि कुइसना बेनो दिनै हाग्रामा सारा प्रमद बर' सारजों रायज्लायनो हाया नामा प्रमद बर' सारा हाग्रामाजों रायज्लायनो हाया नामा दिपेन बर' सारा सानसुमा सारजों रायज्लायनो हाया नामा सानसुमा सारा दिपेन बर' सारजों रायज्लायनो हाया नामा बनसुआ एबसुजों रायज्लायनो हाया नामा एबसुआ बनसुजों रायज्लायनो हाया नामा नाथाय टारगेटआ गासैनियाबो बड'लेण्डल' नाथाय जोङो गासैजोंबो ओंखारफायो रायजो राजाफोरा जोंखौ बेफोरबायदि हालोदाव गुबुन हारिया मिनिगोना मिनिया आं दा गावखौनो सानो इसिबां जाम्बाना जों रायजोफोरा इसिबां जाम्बाना अब्ला कुइसना बेनो बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बेसेबां बुरजा दे नोंसोरनो बुंदो बर' हारिनि सिगां जानानै ओंखारनाय दैदेनगिरिफोरा साबेसे नोंसोरनो बुं दिपेन सारजोंबो हाजार ओंखारोबा सानसुमा खुंगुर सारजोंबो हाजार ओंखारोबा बनसुजोंबो हाजार ओंखारोबा दावराय देख्रेबजोंबो हाजार ओंखारोबा प्रमद बर' सारजोंबो हाजार ओंखारो हाग्रामा सारजोंबो हाजारजन ओंखारो मोनसे टारगेटखौनो लानानै ना लिडारा साबेसे बे हमनानै लाबाय आं लिडारा 50 जन नाथाय रायजो राजाफोरा बेसेबां रायजो राजायाथ' लाख दोङो बर' हारिया बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय बड'लेण्ड नांगौनि थाखाय लाख' दोङो बर' रायजो राजाफोरा अब्ला बै 50 जनजों जोङो खावसे जानानै जों नांलायलायबाय थादों नायनो बालायनाय जादों बिसोर मानि थाखाय बेफोरबायदि बिसोर मानि थाखाय लोगो हमलायनो हाया बिसोर मानि थाखाय रायज्लायनो हाया मानि थाखाय फैसानि थाखाय नामा कुइसन मोनसे फैसानि थाखाय नामा ना गाज्रिनि थाखाय लिडार जानांगौ गावबा गाव एरियाखौ सालायनांगौ ना पावार देखायनो थाखाय नामा मानि थाखाय गावबा गाव बाथ्रा बुङो मोनसे टारगेटखौ लानानै मानि थाखाय गावबा गाव बाथ्रा बुङो नोंसोरनो सानदों नोंसोरनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदों मानि थाखाय गासैबो आलादा बाथ्रा बुङो आं फंसे बाथ्रा बुंबावनो आङो दहायबो मोनसे निउस नुदों जोंनि जायगानि राकेश सार होननानै बुंगोन आङो बोसोरथामनि उनाव माने बायदिसिना बाथ्रा बुंनो आं बेफोरखौ बुंला बोसोरथामनि उनाव माने बर'आ सनानि माबा जानो थांगासिनो दङ सिन्था खालामनानै बिग सेलुट राकेश सार
बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि गोरिब गुन्द्रा, बर' हारिनो मा नांगौ, जोंनि बागानपारानिफ्राय मुसलपुर लामाया थांनो हाया, खेबसे बानायनायावनो 10 बोसोर थाखानाय बेफोरबायदि लामा जायोब्ला, दलं मोनसे बानायनायनि उनाव खेबसे 50 बोसोरालासै बाहि थाखानाय बेफोरबायदि खामानि जायोब्लाथ' बे एक्सेल'। जों बेखौनो लुबैगासिनो दङ। बर' बिमाफोरनियाव जोङो मेगनाव मोदै गनायखौ नायनो सुखुवा। जों बेखौनो लुबैगासिनो दङ। दैदेनगिरिफोरा मा मावनो थांगासिनो दङ, जों बेखौनो लुबैगासिनो दङ। मोजां खामानिखौनो जों लुबैगासिनो दङ। दिनै गासैबो गावबा गाव बुङो 50 जनखौनो हमबाय आं बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा, नाथाय रायजोआ लाख' दोङो। जोङो बेजोंबो दजन हाजार थाङो। अब्ला जोंनि खाथियाव थानाय गुबुन हारिया जोंखौ मिनिगोन ना मिनिया? बेनि ओंखारलायबाय बर' जाम्बाफोरा, सोरबा बनसु ओंखारलायबाय। ओइनि बनसु ओंखारदोंमोन बड'लेण्ड, बिनो दा एबसुआ इखि मायबा बुंलायबाय। ओइनि एबसु ओंखारलायबाय दलसे। नाथाय मानसिया बर'आनो, थैयाबो बर'नियानो, रायज्लायनायाबो रावाबो बर'। नोंसोरनो बुंदो मानि थाखाय? दिनै जों बेफोरबायदि रायजोफोरनि सिगाङाव देखायबाय थायोब्ला जोंनि साखाथिनियाथ' जोंखौ गादबगोनबो मिनिगोनबो, नंना नङा? जोंनि खाथियाव थानाय गुबुन हारिफ्रा जोंखौ मिनिगोनबो गादबगोनबो। जोंखौ माने जेब्लानो मौका मोनो अब्लानो बिसोरो जोंनि सायाव फायदा उठायगोन। बिसोरो जोंनि बेफोरबायदि दुरबलताखौ नुयोब्ला, मानसिया गादबनो थाखाय माखौ नागिरो सानफ्रोमबो? उइकनेस, बेनि दुर्बलखौसो नायो। मानसिया जेब्ला बैनि दुर्बलखौ नुयो अब्लानिया मा मानसिया बोरला गावो। आं नोंसोरनो गोबां बाथ्रा बुंबाय सिगांबो। थिग बेफोरबायदिनो गुबुन हारियाथ' जोंनि दुश्मन नङा होमबा? बै दुश्मनफोरा जोंखौ जेब्ला मौका मोनगोन अब्लानो जोंखौ बोरला गावगोन, मिनिगोन। जों अब्ला मा मिनिजानाय खामानि नंगौना नङा? बड'लेण्डनि नामाव सोरबा दैदेनगिरिफोरा मा सानो मिथिला। अब्ला नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट हर। आं गावखौ दा सानना लायो आरो जों बिराद जाम्बा मारलै होननानै आं सानना लायो। आं दैदेनगिरिफोरखौ जेबो बुङा। मोनसे समाव गोबां बाथ्रा बुङोमोन रायजोफोरा, हाग्रामाया जाम्बा। हाग्रामाया खैबा देरहानाय, खै बोसोर सालायनाय बर'खौ? सोर जाम्बा जाखो? हाग्रामायाथ' सासेल'सोमोन। हाग्रामाया खै बोसोर सालायनाय? बे जाम्बायाव गोलैया। जाम्बाया जागोन जों जाम्बा। थिग बेफोरबायदिनो जोंनि दा बड'लेण्ड सोमावसारनायावबो मा जादों? जों जाम्बा जानानै दङ। जों जाम्बा। जों गासैबो मोनसे सिमांखौनो नुदो। मोनसे सिमाङाव मोनसे टारगेटआव मोनहैनायखौ जों गासैबो नुदो। बे टारगेटखौ लाना फैनानै जों सनानि हांखोजों लिरनाय, जोंनि टारगेटआ बेल' मोनसेल'। नाथाय जों गासैबो बर'आनो, गासैबो थैया बर'नियानो, बर' रायग्रा बिमानियावनो जोनोम मोननाय, जों गासैबो बैनि हाजारा जमा जानानै थाबायबा बेसेबां समायना नुगोन? समायना नुगोना नुवा? गासैबो जमा जानानै मोनसे लामाजों थाबायोब्ला बेसेबां समायना नुगोन जोंखौ? नाथाय बे बाथ्राखौ मानो सानाखै? मानि थाखाय बिसोर हाया? आंथ' दिनैनि दिनाव सानो, दिनैनि दिनाव जेसेबां दैदेनगिरिफोर दङ, सिगांनिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबां दङ, बिसोर मालाबाबो बेफोरबायदि खौसे जानो हानाय नङा। मालाबाबो हानाय नङा, आं बेखौ सानो। बिसोर मोनसे टारगेटआव मोनहैनो थाखाय, हारिनि थाखाय बिसोरो गासैबो जमा नांनानै मोनसे जायगायाव मोनहैगोनखौ आं मालाबाबो नुवाखै। आं बिसोरखौ मोजाङै सावरायलायगोन, बैहाव मोनहैगोन होननानै। बेफोरबायदिबा जों मा खालामनांगोन रायजोफोर? बेफोरबायदिबाथ' जों सलुसन बरननांगोन। जों सलुसन बरननो हागोन ना? मानसिया मायबा मोनसे प्रब्लेम जायोबा मा सलुसन बरनो, नंना नङा? बरनो ना? मायबा मोनसे प्रब्लेम जायोबा सलुसन नागिरो ना जोङो? बेखौ बोरै माबागोन? बेनिफ्राय बोरै बारग'गोन? नागिरो। अब्ला आं मोनसे एग्जाम्पल होनना बाथ्रा बुंनोसै। दिनै आं जुमाय लोङाखै, आं दा बिराद मोजाङैनो दङ। आं दसे उनाव जुमाय लोंगोन, जुमायखौ बारा लोंगोन, आं गोबां फेबा मा जागोन? बे ब्रेना आनकन्ट्रल। बे ब्रेना माने आनकन्ट्रल जागोन। खाथियाव थानायजों नांलायगोन। सोरबा खाथियाव सिख्लाफोर थायोबा मा जागोन? गोलोद नोजोर होनानै सिख्लाफोरजोंबो बुजानो हागौ, जियालबो जानो हागौ, गाज्रि खामानि मावनानै। जेब्ला जुमाय लोङै बाराद्राय फेयोब्ला जों कन्ट्रल खालामनो हायोबा, बे ब्रेना आनकन्ट्रल जानायनि उनाव जोङो बायदिसिना जानो हागौ। बेफोरबायदिनो जोङो बांद्राय जुमाय लोङै सानफ्रोमबो बेफोरबायदि फेबाय थायोब्ला मा जागोन? लास्टआव जोंनि ब्रेना हामा जागोन। जोंनि साननाय हनाय पावारा सेस जागोन। लोंबाल' खामानि मावनो हानाय जागोन, लोङाबा आखाइ थोर मावनाय जागोन। जेब्ला बे हाबो, थै गोसारनानै मानसिया स्ट्रं जानानै खामानि मावनो हागोन। बेनिफ्राय मानसिखौ बेफोरबायदिनो जायै बिनि साननाय हनाय कमप्लिट बन्द खालामजोबनानै लास्टआव मा जागोन? बे मानसिया थैगोन। अब्ला जोङो सलुसन बरननांगोन ना? सासे जुमाय लोंबाय थानायखौ जोङो माबायदि होबथानो हागोन?
बेनि सलुसन नागिरो ना नागिरगोन ना नागिरा नागिरो जों नागिरनांगोन सलुसन बेफोरबायदि जुमाय लोंनानै सानफ्रोमबो होख्रावबाय थानाय बेनि ब्रेनखौ जागासिनो दं जुमाया जों बेखौ फाहामनो थाखाय जों सलुसन नागिरनांगोन माबायदि फाहामनो हागोन नंना नङा अब्ला जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा बे 50 जनसोआ साफ्रोमबो आलादा आलादा बाथ्रा बुंनानै गासै रायजो राजाफोरा बेफोरबायदि जाम्बा बेजे गिदिंलायफाबाय थागोन होमबाथ' जों सलुसन नागिरनांगोन आं बेखौ सानो रायजोफोर जों सलुसन नागिरनो हाया नामा बहुत सलुसन दङ आंनि साननाय बायदिब्ला जों लाख रायजो राजाफोरनियाव गोबां सलुसन दङ सोर बुरजा 50 जना बुरजा ना लाखआ बुरजा रायजो राजाया 2 लाख दोङो बिसोरथ' 50 जनल'सो 50 जनजोंनो जोङो दिनै बाथ्रा लानानै 50 जननि थाखायनो जोङो नांलाय खमलाय गावफ्रालायनाय होमबा लाखआ जों जाम्बा नंगौना नङा जों जाम्बा ना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो लोगोफोर गाज्रि मोननाङा आरो आं जोबनायाव फंसे बाथ्रा बुंबावनोसै खोनासं जों दिनै गोबां प्रमद बर' सारखौ रायनाय नुयो सरि दे रायजो राजाखौनो बुंनिया सरि बिखाग्रोबाय दे सैथो बाथ्राखौ बुंगोन दिनै जों गोबां रायनाय नुयो हाग्रामाखौबो रायनाय नुयो प्रमदखौबो रायनाय नुयो गासैखौबो जों सोरबा राकेश ब्रह्म सारखौबो गोबां रायनाय नुयो जों नाथाय जेब्ला इलेक्सन फैगोन ना इलेक्सन फैयोब्ला मा जागोन 500 सोरबा रानना हरगोन ना हाजार गामियाव फैनानै मिनि हाले उमुगा 1000 हरदों उमुगा 500 हरदों होननानै गासैबो मोजां जाफिनजोबनायखौ जों नुनो मोनो फोथायनो हाया भाइ फोथायनोनो हाया मानसिखौ दिनैनो रायदो थिगसे दिनैनो गोबां रायनायखौ जों नुनो मोनो ना गाबोननो भाइ 500 हरगोन ना लोगो जाजोबनो बारा गोबाव नाङा आं बेफोरबायदिखौ नुनो मोनदों जों जेब्ला केरेला बायदि स्टेट बायदि जायाना जोंथ' जानो हायो आंथ' बुंखायो केरेला बायदि बारा गोबाव टाइम ना रायजो राजाया गोरों जानांगोन फरायनाय इडुकेसन बेफोरो केरेलानि बायदि जाबोनांगोन अब्लानिया जों गावनो गाव बुजिगोन जों दिनैनि दिनाव सानफा जोङो इलेक्सननि नामाव रायजोफोरा जना थाहैयो नाथाय साउथआव केरेला स्टेटआव इलेक्सननि नामाव रावबो रायजो राजाया सानसे खामानि मावा रावबो गिदिङा बैफोरबायदि समखौ जोङो बर' हारिनि गेजेराव माला लाबोनो हागोन जों रायजो राजाफोरा आं बेफोरबायदिसो बाथ्रा सानो केरेला स्टेटनि बायदि माला लाबोनो हागोन हिन्दु मुसलमान मोनसेल' खामानि मावो माने बेफोरबायदि बिसोरो इलेक्सन समाव मोजां मानसिखौ बोखाङो फैसा लेनदेन गैया 5 बोसोर फैबाय थांबाय 5 बोसोर फैबाय थांबाय गोदान मानसि बोखाङो मोजां गोदोर फरायनाय उन्दै गथ'फोरखौनो बोखाङो सिख्ला मानसिखौनो बोखाङो बिसोरनि मोजां गोदोर फरायनाय जों माला बेफोरबायदि जानो हागोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द